नोंथांमोना नैबे क्लिपखौ नुबाय थादों जानांगौ ससियेल मिडियायाव ना बेखौनो खेंफोरथि खालाम होननानै बुंनायाव माने पार्टियाव थांखादों आरो जयैनो दंजोबखायोमोन दा बियो साइडआव थाबाय गावसोर नोंथांमोननिसिम फुंबिलि समाव मोनसे आपडेट जिहेतु दाखालि बावैसो जितु फेसबुकाव मोनसे भाइरेल जाफैदों बा ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जाफैदों बांगाल हौवा आरो बर' सिख्ला माने भाइरेल जाबाय थादों माने मोनसे भिडिअ क्लिप नोंथांमोना नुबाय थादों जानांगौ लोगोसे आं भिडिअ क्लिपखौबो होनानै होदों नोंथांमोना नुखादों निश्चय बिनिफ्राय बै जाहैबाय सिख्ला बांगाल हौवाजों थांनाय बा भिडिअ भाइरेल जानाय सिख्ला बेखौ कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन हानजाया हमनो हानायनि मोनसे जों खौरां गेजेरजों मोननाय जादों लोगोसे भिडिअबो जोङो मोन्दों बै फुल भिडिअखौ आं होनो थांगासिनो दं बिथाङा माने बिथांमोना होनानै होदों आरोना बे ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोन्दों खौरांनि गेजेरजों बिनिफ्राय बै आइजोखौहाय जाय सिख्ला बांगाल हौवाजों दंमोन बेखौ माने सोंनाय फिननायबो खालामनाय जादों लोगोसे माबोरै भाइरेल जाखो माबोरै सोर बबेनि बेफोर फुल डिटेल्स आं नोंथांमोननो भिडिअ होनो थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नाय नालाय अब्लानो बबेनि आरो सोर माबोरै जाखो बेफोर जाथाया बेखौ गासिबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन बेनि सायावहाय सुग्रोमनो होननानै दिनै फैनायलाय जोङो दा थि जायगायावनो सौफैनानै दा जों बेनावनो माबोरै भाइरेल जाया मानि थाखाय भाइरेल जाया जों बेखौ बिनिफ्रायनो सोंनानै लानो सानदों नोंथांमोन दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय आङो बेनावहाय डाइरेक्टलि सोंनोसै बेखौ लाना होनो माइकखौ ओरैहाय एसे खाथियाव दा जोङो ससियेल मिडियायावहाय नोंनि नामखौ खोन्थाना लाबानो जाबाय ससियेल मिडियायाव नुगासिनो दं नोङो जे सासे बांगाल हौवाजों मोनसे रुम सिङावहाय मोनसे भिडिअ फुटेज लानानै हंगारनाय बा भाइरेल जानाय नङा होमबा दा बे मानि थाखाय जादों नों माब्रैहाय गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि जादों नोंखौथ' जोङो मिथिगौ नोंहा हाबा जाखानायमोन अलरेडि दा बिनि सायाव जोंनो खेंफोरथि नांगौ आरोखि रायजो राजाफोरनि सिगाङाव हरबानो जाबाय खुलुमबाय आइ आफा गासिबो बिदा फंबाय गासिबो बिब' बिनानाव आंनिनो गामिनि गासिबो आइ आफामोन दिनै आं नैबे मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय थादोंना बेनि थाखाय भिडिअ लादों सारमोनहा फैदों आंखौ नै रायलायनो नोंनि नामखौ खोन्थाहरग्रो दे आंनि मुङा प्रिमिता नार्जारी गामियाव आंखौ गामिया मा गामि थालिरबारि अबेनि थालिरबारि खुंग्रिं थालिरबारि चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गामियाव कम्पासि नार्जारी होननानै गाबज्रियो ओमफ्राय दा बे भिडिअ भाइरेल जागासिनो दा आंजोंनो जे थायोमोन बे आंनि माने आङो सासे हौवा दंखायोमोन आरोना सिगाङाव गथ'बो दंखायोमोन बे भिडिअ भाइरेल जानाया नोंनि मार ना नोंनि नङा बेखौ जोंनो नांग्रोगौ बे भिडिअआ आंनिनो सार ओमफ्राय बे भिडिअखौ आं बानायनो गोसो जानानै आं बानायाखै माने आंनि सासे माने आंजों फैफानाय हौवा दंमोन नालाय जों सानैजों 5 बोसोर जाबायमोन थानाया मा नाम बिनिया बिद्दाव नार्जारी बुङो ओमफ्राय गामियाव बादाम नार्जारी बुङो आरो बेवहाय बेंगालराव राजु होननानै मिथियो ओमफ्राय नामा मोनथाम नामखौनो आलो आलो लाजोबो बियो खुंग्रिं आवजारगुरिनि सार ओमफ्राय दा माने बे भिडिअ भाइरेल जाबाय थानाया दा बिनि नारसिननायावनो जादों सार मानो होनोबा बियो आंखौ नारसिनबाय थाबाय बुंबाय थाबाय माने बे गंसे गारि लादोंमोन आरोना सिगाङाव पालसार गारि बे गारि लानायाव माने फैसा 35,000नि लादोंमोन 35,000नि लानायाव ओमफ्राय फैसा हरजोबनो हायैनि बेनाव फैसा लादोंमोन ओमफ्राय दा बेखौनो माने फैसा हरनो हायैखाय आंखौ पार्टियाव लांनानै जुर जुबुस्थि भिडिअ खालाम होननानै बुंनायाव माने पार्टियाव थांखादों आरो जयैनो दंजोबखायोमोन दा बियो साइडआव थाबाय गावस्रा ओमफ्राय जों सानैखौ आरो आंखौ सिगाङावनो बुबाय थाखाबायना बुनानै ओमफ्राय भिडिअ खालामनांगौ आंनो नांगौ बिदि होननानै माने फैसा लादों आरो फैसा जादों आरो बिनिफ्राय फैसा जानायखाय बांगालनिफ्राय 15,000 औ दा बे 15,000 फैसा जानानै नोंखौ बे भिडिअखौ बानायहोदों ओमफ्राय आरो जौबो लोंबाय नालाय ओमफ्राय आंबो हमथास्लाबनो हायासै माने भिडिअ बानायनांगौमोन ना सासे बर' बिमा जानानै नङा होमबा सासे गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि नोंबोथ' लानो नाङामोन भिडिअसखौ आं लानो गोसो गैयामोन मा होनो आंजों बिदिनो हराव दावराव दावसि जालायखाबाय ओमफ्राय बिदिनो दावराव दावसि जानानै आंखौ बुथारनो मानो बिदि होननायखाय आङो माने गिनानै दा थांफानाय जादों आरो बेजों ओमफ्राय थांफानानै बिदिनो माथो खालामनो ओमफ्राय भिडिअ खालामनांबाय जोंखौ सानैजों दोनबाय गावस्रा साइडआव थाबाय
ओमफ्राय आंनो खालामदों आरो भिडिअखौबो आंनो खालामदों ओमफ्राय आङो अखानायै ज' फेगानानै भिडिअखौ दानना लाजोबदोंमोन ओमफ्राय दा बे भिडिअ दाननायखौनो बियो गासिबो नायनानै आंखौ लक खेवहोनानै बुयै लक खेवहोनानै ओमफ्राय भिडिअखौ रिकभार खालामनानै लाफिनजोबदों बियो ओमफ्राय दा गावहा हिनजाव गोदान लानांगौ नालाय फेसबुकाव गोदान बिदिनो एकदम फेसबुकाव नाम्बार लायै सिख्लाफोरजों फन रायलायबाय थायो मायो बिदिनो दावराव दावसि जालायबाय थायो ओमफ्राय दा बेवहायनो आं बुंदोंमोन आरो बेबायदि जानो नाङा मानाङा होननानै बुंबाबो लाया दा माथो खालामनो ओमफ्राय बियो गावनो दा हिनजाव सासे गथ' गोनांखाखौ लानानै फैबाय दा हमजाफैबाय हमजानायाव दा आंखौ माने आंखौसो हमहोदों आंखौसो लेखसन हरदों होननानै बिदिनो आंखौ भाइरेल खालामनानै हगारबाय आरो दा बेनिफ्राय नोंखौ जेनेबा बै समाव नोंहा हाबा जाखानाय होननानैबो मिथिदों जों गामियाव औ नंगौ दा नंगौ आं हाबा जाखानाय आरो आंना गथ'बो दङ दा आङो 5 बोसोर जाफैबाय बेंगालराव आङो आंनि बाबुखौ 5 बोसोरावनो गारनानै फैनाय बायदि जादों 10 बोसोर जाफैबाय दा गथ'आ सोरजों दं गथ'आ आंनि फिसायजोंनो दङ दा नोंनि बे फिसायजों नोंजों सोमोन्दो दंबावोना गैला जेबो सोमोन्दै गैया जोंहा जेबो सोमोन्दै गैला Divorce जाबाय गामियाव नामा? डाइभर्स जाखाबाय माने गासिबो डिसकास जाजोब्बाय बेनिफ्राय जेनेबा नैबे भिडिअआ बेसे गोबाव जाखो दा भाइरेल जानाया भिडिअआ 1.5 बोसोरसो जाबाय सार औ डाइभर्स जाखांनायनि उनाव ओहो डाइभर्सआ 5 बोसोरानो जाबाय सार बेखौनोथ' डाइभर्स जाखांनायनि डाइभर्स उनावहाय जाखांनायनि उनाव बे भिडिअआ नै 1.5 बोसोर जाबाय आरो भाइरेल जानायाथ' दासो ओमफ्राय भिडिअआ 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोराव दा बियो गाव हिनजाव गोदान लाबोफिनबाय नालाय दा बेखौनो रिकभार खालामनानै आंखौ भाइरेल खालामबाय माने आंखौ हमहोदों होननानै माने गावनि बिबाजै असे आरोना बे रमला नार्जारी होननाय बेनो भिडिअ फट' गासिबो हरजोबनानै आंखौ गाज्रि बिदिनो बायदि बुंनानै हरहोदों आरो बुंदों ओमफ्राय जोङो गासिबो न'खरै फेमिलिसो थायो गासिबो आइ आफामोन बाबुमोनबो दंजोबो गासिबो जयैनो दंजोबो गावनो बेबायदिनो खालामहोबायबालाय आं माथो खालामनो आंखौ निमाहा होदो दे जिखुनु जाया नोङो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जानो नाङा दा गुबुन जोंनि अनेक बर' आइजोफ्रा बेफोरबायदि जानानै दं दा बेफोरबायदिबा जोंनि हारि माहारिनि सिनायथि बा इमेजआ बहाय थांगोन नङा होमबा बयबोथ' गाज्रि होनगोन दा बयबो नोंखौथ' ससियेल मिडियायाव दा नुनानै नोंनि सायावथ' रावबो मोजां कमेन्ट होआखै जानांगौ दा बेनिखायनो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जानो मोननाय नङा दा दिनै जोङो क्लियार लाफैबाय रायजोफोर बिनि सायावहाय बेबायदि नंखाया आरोना माने आङो फैजेननायनिफ्रायनो आङो मालायनि न'आवसो खामानि मावनानै जाखायो गथ' नायनानै थाखायो दा नेक्स्ट जुदि नोंनि सायावहाय बेफोरबायदि आरो भाइरेल भिडिअ जाबावोब्ला फैबावोब्ला बा माबा मोनसे नोङो गोदान बेफोरबायदि गोरोन्थि मावबावोब्ला जों खिन्थु जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननिफ्राय जोङो स्ट्रंलि एक्सन लानाय जागोन बे खनसेखौ जोङो निमाहा होबाय रायजोफोरनावबो निमाहा बिहरबानो जाबाय आंखौ निमाहा होदो आइमोन आफामोन गासिबो बिब' बिनानाव जा गामिनि आंनि आंगोनि गामिनि रायजो राजाफोर आंखौ निमाहा होदो गोरोन्थि जाबाय आंनि गोरोन्थियाथ' आंनि नङा होमब्लाबो आंनो भिडिअ खालामनाय हिसाबै आंनि गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो दे बेनिफ्राय फिफानो हरदो बेहा फिफाबो गावजोंनो लोगोसे थाखायो रुमावहाय जों बेखौनो नायफैदों आरोखि दा रुमाव गावसोर जयैनो थायो सोरजोंबा थामारो नामा होननानै जों नायफैदोंमोन नालाय दा फिफानिफ्रायबो जों फंनैसो बिबुंथि लानो सानदों दे जोंनि खाथियावला एसे खुंग्रिनि रायजो राजाफोर आंनि फिसाजोजोंनो आं थायो आं फैनाया बावाखै ओरैनो 4 माससो जाबाय खोमा आं फैनाया ओमफ्राय दा फिसाजोजोंनो थायो आङो दा फिसाजोआथ' बेबादि नङाबादि आंथ' नुगासिनो आंबो डिउटियाव थाङो दा मोनायाव फैनानै ज' बाहायनो जायो आङो बावनो थायो दा भाइरेल मानि थाखाय भाइरेल जादों बेखौ आङो एसेबां मानि मिथिया ओमफ्राय बेनिफ्राय दाथ' आं नुगासिनो दा नङाबादि आरो बे भाइरेला ओमफ्राय दा बे हौवायासो दा माने भाइरेला नंगौ मिथिबाय भाइरेला नंगौ नङा होमबा भाइरेलाथ' नंगौ दा नोंसोरो माने सिगां समाव जानायमोन नङा होमबा बे भाइरेला दाथ' जों बयबो नुबाय नङा होमबा नोंनि फिसाजोनिनो भिडिअ नङा होमबा बियो नोंनि फिसाजोआबो सिमान जाखाबाय दा जिखुनु जाया रायजोफ्रा माने गाव जाय मानसिया दा भाइरेल जादों नंगौबाबो निमाहा होदो बेनो रायजो राजाफ्रा बे आंनि फिसाजोनि थाखाय दाथ' आंजोंनो जयैनो दङ नै फिसाजोआबो रायजोफोर माने भाइरेल जानायाथ' नङा नंगौ नङा होमबा दा गाव निमाहा बिबाय जोंबो सावरायफैबाय
दा माने जोङो सावरायफैनायनि गुबै थांखियानो बेनो माने जोंनि बर' आइजोफोरा गोबां बेफोरबायदि जाबोगासिनो नङा होमबा गोबाव समनिफ्रायनो दा बेखौ होबथाग्रा रावबो गैया हिसाबै दा बेंगलराव जानाय जाथाय हिसाबै जोङो बेखौ दिनै सुलाद लाफैदोंमोन दा नोंथांमोनहाबो क्लियार मोनबाय जानांगौ रायजो राजाफ्रा दा नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो निमाहा बिबाय नङा होमबा रायजोफोरनि गेजेरावहाय बा रायजोफोरनि सिगाङाव जाय बेक्तिया भाइराल जादोंमोन दा निमाहा बिनायाव जोङो निमाहा होनो हानाया जोंनिबो मोनसे गिदिर खामानि नङा होमबा रायजोफोर दा जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि दाजाथों जों बेखौ लुगैयो नेक्स्ट टाइम बेल' नङा गुबुनफोराबो जाहाथे बिदि दाजाथों बेबायदि जायोब्ला जोङो आफादनिफ्राय जोङो जोंनि बर' आइजोफोरखौ रैखाथि होनांगौ हिसाबै जोङो माने नेक्स्ट टाइम बिदि जुदि जाबावोब्ला जों आफादनिफ्राय स्ट्रंलि एक्सन लानाय जागोन दा जोङो आरो मोनसे खोथाखौ जोङो बुंहरनो सानदों मा नाम होनदों बिरदाव नार्जारी फंबाय नोंखौथ' लास्ट जोङो हमखाबायमोन नङा होमबा दा पुलिसफोरनि अननायावसो नोङो गलांफिनदों दा नेक्स्ट टाइम बिनि माखासे भिडिअसफोर दंबावोनो नोंनाव दा बे भिडिअसफोरखौ नोङो इयुन समफोराव जुदि भाइराल खालामबावोब्ला बा बेबायदि भाइराल खालामबावोब्ला नेक्स्ट भिडिअफोरखौ दा जेरावहाय रायजोनि गेजेराव निमाहा बिबाय बेनि उनावहाय नों माबा मोनसे भाइराल खालामबावोब्ला जोङो नोंनि सायावबो एक्सन लानाय जागोन पुलिसनाव जों एफआइआर होनाय जागोन आरोखि दा बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ भिडिअनि गेजेरजों नुखाबाय बिथाङा बबेनि माबोरै जाखो आरो लोगोसे निमाहा बिनायखौबो जोङो बे भिडिअनि गेजेरजोंनो नुनो मोनबाय ना बिनिफ्राय गोदान आपडेटनि सायाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन चेनेलाव गोदानफ्रा अननानै साबसक्राइब खालामना हो बिनिफ्राय गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय ना साबसक्राइब खालामना हो लाइक कमेन्ट खालामनो दाबा कमेन्टआव नोंथांमोना मा बुंनो सानो बिनि सायाव कमेन्टआव बुंहरनो हागोन लोगोसे जितु ससियेल मिडियानि एक्ट्रिस रसमानि जितु भिडिअ नोंथांमोना फुल भिडिअ नुदोंना नुवाखैबा कमेन्टआव खोन्था आं फुल भिडिअ होनानै होगोन लोगोसे मा जाखो बिनि जाथाया माने बेखौ आं होनानै होगोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ना